चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि थुख्रेबस्ति गामिया बोसोरफ्रामबो भुटाननिफ्राय फैथा नालानि दैया बोहैबोयो। बे दैयानो दैज्लां बोथोर फैबाथाय दैबानाजों सिलिंखार जालांगोन नामा होननानै रायजो राजाफ्रा सोमखिखांदों। थांनाय 2 बोसोरनि सिगां बे दैलामाव मोनसे प्रटेक्शन होनाय जादोंमोन, नाथाय बे फिसा प्रटेक्शनाबो खनसे दैज्लाङावनो सिलिंखार जालांदों। बिनिखायनो बे जायगायाव प्रटेक्शनखौ होयोब्ला गिदिर प्रटेक्शनसो होनांगौ, अब्लासो जागोन होननानै गामिनि आगु गावबुराया फोरमायदों। देग्लायनि बोथोराव दैखौ होबथानाय राहा लायाब्ला नखरनैसो खुरखानानै गोबां खहा जालांनो हागौ होननानै आरोबाव गामिनि आगु गावबुराया फोरमायबावदों। चिरां डिस्ट्रिक्टआनो गोलैयो आरो बे गामिनि मुङा जादों थुख्राबस्ति। दादगारिया बिनिफ्राय हाग्रासिमा जाहैबाय 2.5 किल'मिटार आरो हाग्रानिफ्राय हजोंहायसिम गासै हिसाब खालामोबा 6.5-7सिमाव थांगोन। लामायाव सुबिदा माने उसुबिदायानो दङ, माने लामायाबो बारा मोजां नङा आरो एसे हारसिं हाला थाबायोबा जाहाथे मैदेरफोरखौ लोगो मोनजानो गिनांगौ, बेनि थाखाय लामानि थाखायबो गोनांथि जानानै दङ। आरो दाथ' नोंथांमोनहा फैदों हिसाबै नुबाय बेवहाय जे दैयानो बे फैथा दै होनना बुङो, बेखौ फैथा नाला होनना बुङो आरोखि। मा होनो नेपालिफ्रा फैथा खला होनना बुङो। दा बे फैथा दैयानो बिराद नारगासिनो दं गामिखौ, आरो न'आनो मोनहां मोनहां जानानै दङ। जेनेबा बिथां गावबुरानि न'आनो बेवहायनोखा। दा बेनि न'खौनो मोनथारसै। बेखौ प्रटेक्टनि मोनसे बेबस्था लायोबा सरकारा एसे मोजां जागौमोन होननानै जाहाथे सानो। आंल' नङा सार, बे गामिनि मानसियानो बयबो बुङो आरो हेफाजाब होयो। बेवहाय जादों प्रटेक्टनि थाखाय MLA फान्डनिफ्राय 3 क'ररनिफ्राय जोंनि बेवहाय थुख्राबस्तिनि प्रटेक्टनि थाखाय जे खोनानाय बायदियै जाय मानसिया सलायदोंमोन, जाय मानसिया थाबायदोंमोन, बे बिथाङा बुंदोंमोन जे 55 लाख बे फैथा नालानि थाखाय, थुख्राबस्तिनि थाखाय रेहायनि थाखाय माने प्रटेक्ट होनो थाखाय बेखौ सेंसन जाबाय होनना बुंदोंमोन। दा बेखौथ' जों दा जेबो मिथिनाय जाथ'वाखै। माने ब्लकनिफ्राय सफैनाय ओरै 3 लाखनि बाजेटमोन बियो। दा बेथ' होनाया दैयानो खुरखालांफिनबाय, नोंथांमोना नुबायबो गोग्लैनानै दं हनै। दा बेबायदि हिसाबै दा गोदाननि बेबस्था लानांगौ होननानै, जे फिसा प्रटेक्टजोंथ' जानाय नङा, माने गिदिर प्रटेक्ट नांगोन बेवहाय, माने गोरलै गोरलामजों जानाय नङा। गोग्लैनाय मानेथ' सत्तरदिघि माने खोलाजोंबो माने नारगासिनो दङ, नुखाबाय नोंथांमोनहा, आरो ओजों सोनाबजोंबो नारगासिनो दङ। दा बेफोरो सोनाबनिखौथ' सम्भब गैया, माने बे जुदि फैथाया जुदि नारनांगौबा खिन्थु खावसेनि बारा थांगोन। दा बे एबार एसे खालमानसि एसे फिरखामानसि एसेयैनो लांनायनि बेबस्था लागासिनो दङ। बेवहाय नङामोन, एसे गोजानै दंमोन। दा बोसोरथामनि भितराव बेसिम सफैबाय, एबारबा बेसेबां थांगोन दा बेखौ बुंस'नो हाया। बे गामिनि थाखायनो बेखायनो बुंदों आङो जे गिदिर प्रटेक्ट होनो हानाय MLA फान्डनिफ्राय जायो ना बबे फान्डनिफ्राय जायो, नोंथांमोनहा जाहाथे बेखौ बेबस्था लानायनि थाखाय आं खावलायहरनाय जायो।